नङा आंबो रागा जोंना जोंनि लोगोखौ आबा दिनै जोंनि लोगोखौ बे गोदाना सेरदों नोंखौ सावफाजोबगोन आङो नोङो पारमानेन्ट हौवा नङा नों थांनानै रोङा नों मानो मालाय हौवाजों बेरायखो नों मानो मालाय हौवाजों बेरायखो आंनाबो नैहाय बाराबा मालाय हौवाजों मानो बेरायखो नोङो मालाय हौवाजों मानो बेरायखो न'आव थांलायलायग्रा बेरायानो गावसोरसो नोंना न'आव थांलायलायग्रा न'आव थांलायलायग्रा हौवा दंखायोबा नों मानो मालाय हौवाजों फैबावो दानो न'आव लांनो मोनथिबाय सिनामा सोब आं थाबजों खायदोंलाय औ आं गरि होनो मोनथिबाय जोबनायनो हनै गावना बेमा दं आंनाव थैगोन नोंसोर होनखाबाय थैनो जों मा खालामनो मोनलाय खोनासं खोनालाय दङ बेमार गोनां दानो बिदि बेनाबो 15ल' क्लास 9ल' मेट्रिक पासआव मोनसे मालाय हौवाजों मानो मोना गुना माहाय दिरबिलाव मा मोनखो नोङो मेट्रिक पासआव मोनसे दाबो क्लास 9ल' नोंखौथ' बिदि होनखाबाय मेट्रिक होगोर मेट्रिक पास खालामफोर कलेज हाबगोर नोङो थ' मासे लासिं बाथ्रा नंमारगौ जोबोर जोंनि बर' समाजाव उन्दै गथ'सा भाइरेल जानाय गावजों गाव भाइरेल खालामलायनाय नंमारगौ जोबोर मा बैसो जादों बिसोरना बिदिनि गेजेराव 15-16 मेट्रिकआनो पास जायाखै जाय भाइरेल खालामदों बिसोरबो बेसेबां जानांगौ ओइस फरायबाय सोरबा नंमारगौ जोबोर गावजों गाव भाइरेल खालामनाय नंमारगौ जोबोर माथो बुंबावनो जोंनि बर' समाजखौ जे जोंनि गिदिर दैदेनगिरिफोरानो बेफोरनि फारसे जेबो नोजोर होआ जा दैदेनगिरिफोर दं बिथांमोना गासिबो पलिटिक्सआव थांजोब्बाय नङा पलिटिक्सआव थांनानै जे गावनि फारसेल' नायजोब्बाय नैबे जे बर' समाजा जौगानांगौ नङा बेनि फारसेथ' रावबो नेम बानाया एक्सन लाया नंमारगौ जोबोर लोगोसे बेफोरनि फारसे जोंनि बर'नि समाजनि जे रायजो राजाफोर आरो बै गामिनि जेखुनु जे गामियानो जाया नङा बर'नि जे गामियानो जाया बिसोरबो बिथांमोनाबो मोनसे नेम बानायनांगौदि जाहाथे बेफोरबायदि समाजा गावसिनि बे रायजोआव गावसिनि गामियाव बेबायदि जाया बेनि फारसे गावबुरा एबा रायजो राजाफ्रा ज' लोगो लांनानै माखासे नेम बानायबा मोजां जायो आरोखि नङा जे उन्दै गथ'साफोरा जाहाथे उन्दै गथ'साफोरनि फिउचारखौ नायनानै गामिनि रायजो राजाफोर आरो बर'नि समाज सिबियारि बिथांफोर आरो बर'नि गोबां दैदेनगिरिफोरा जाहाथे बेफोरनि फारसे माखासे एक्सन लायो रायजोफोर आं माथो बुंबावनो आंथ' मोनसे सासे फिसा क्रिएटरसो आंनिफ्राय देरसिन मेरला क्रिएटर्सफोर दं रायजोफोर जानो हागौ सोरबा बेफोरबायदि हगारनाय भिडिअखौ रागा जोंदों जानो हागौ नाथाय माखासे समाव हगारनांगौबो जायो नङा रायजोफोर जाहाथे जोंनि समाजाव नङा जाहाथे जोंनि समाजाव उनाव बेबायदि जाया बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै जोंनि समाजनि बर' समाजनि दैदेनगिरिफ्रा थाबैनो माबा मोनसे राहा लायो नङा जेसे उन्दै गथ'फोरनि फिउचारा ओरैनो बेखार थाङा मा बैसो जादों बिसोर बेफोरबायदि खामानि मावनो बेफोरबायदि गावजों गाव दावराव दावसि जानो नङा रायजोफोर उन्दै बैसोआवनो बेफोरबायदि हाबा जासै बेफोरबायदि गावजों गाव गोसथोलायनानै दावराव दावसि जासै गुबुना गुबुनखौ गोसथोनानै उन्दै बैसोआवनो हाबा जाबाय मास मोनसेनि उनावनो हनै हाबा जाखांनायनि उनाव सहायनो हायैनि नङा खारनाय अबेबा बेंगालराव खारनाय सहायनो हायैनि हाबा जाखांनायानो साननै सानथामनि उनाव खारनाय माबानाय होननानै भिडिअ जों निउस चेनेलफोरनि गेजेरजों खोनानो मोनो नङा रायजो थ' बेफोरनि फारसे जों बिराद एक्सन लानांगौआ बिराद गोनां बर' समाजाव जों मेरला खोनाबोगासिनो नङा रायजोफोर जे गुबुना उन्दै बैसोजोंनो हाबा जानानै खारबाय नङा सासे हिन्जाव नङा जे हाबा जाखांनाय गावनि न'खराव थानो हायैनि गुबुन बांगाल हौवाजों खारबाय बेंगालराव खारलांबाय अमुक स्टेटआव खारलांबाय बेफोरबायदि बिराद खोनागासिनो दंबाय जायफोरखौ जोंनि बर'नि जे गिदिर दैदेनगिरिफोर बिथांफोरा थाबैनो एक्सन लानांगौ आरो थाबैनो बेफोरनि फारसे होबथानांगौ नङा रायजोफोर नङा जोंनि बर'नि फिउचारा लासैनो जोबलांनायनि लामायाव फैबाय आं बेखौ सानो नङा रायजोफोर आरो लोगोसे गोबां गिदिर क्रिएटर्सफोर बिथांमोनाबो बेफोरनि फारसे माखासे खुगा बेखेवनांगौ जाहाथे इयुनाव बर'नि जौगानायनि फारसे बेफोरबायदि जे खामानि जोंनि उन्दै बे देरफुनाय गथ'फोरासो जोंनि फिउचार नङा रायजोफोर बेफोरनि फारसे जोङो जुदि नोजोर होआबा बर' दैदेनगिरिफोरा नोजोर होआबा मा जानो जोंनि फिउचारानो थानाय नङा रायजोफोर थ' रायजोफोर आं माथो बुंबावनो जिखुनु रायजोफोरा मा सानो बेफोरनि फारसे आरो आं बुंनायनि फारसे कमेन्ट हरबानो जाबाय आरो गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो रायजोफोरा